हाब बस माथो लंफेनालाय जिरा जिरा फैसा लुथिनांसिगोन जों बस औ बबे जायगायाव बोरै मोनगोन बैजों लामा दंलाबायोदां बस गोजान दंथारो लामाया थो बिजोंनो थांनो मोनहैगोनथ' औ थो bosku wah wih sudah kudu wah aduh budak salah oke bisa kerja nih नै नङाब्ला आंनाव फैसा गैयालै बाबुमोन नैबेल'थार मा फैसा गैया बेलाय बिहत बेखौ लादो बेफोरसो गैलालै बाबुमोन मा गैया बेलाय नायनि गैयालै गैलालै बाबुमोन बेलाय माथो बे मा बुस्थुलाय गैला आं मिटर सुनानै लाबोनाय फैसाखौ लांजोबबाय बेलाय माथो फैसा आयौ आं मिटर सुनानै लाबोनाय फैसाखौ लांजोबबाय मोनबाय साला पार्टि जाहैनोसै हेलौ Inspektur साहब आंनि फैसाखौ लुथिना लांजोबबाय नों गोख्रै फै आं थांगासिनो बाहायमोन सोर बिसोर दोखो हैगोन आं दानो नेथ' मोनबायलै दानसिदा नोंहा मानो थांबायलै आं मानसि लाखि आंसो बांसिन खाथि खाथिनि बस आं नुवाबा खम मोनबाय आरो ओइ बे खामानिया बस जाबाय बेफोरसो हा बहा ayo ibu oi kadu salah pribadian kagenang masih boleh coba ni. Salah. Boleh coba ni video. Ini macam boleh. Bos, boleh mana bos? Kita kar. Boleh pakai orang ha. Ayo ini macam mana ni? Kasar dong. Salah bos. Macam salah. Salah
어이, 잘하려면 시키면 시도. 살아, 배타버는 스스로 와. 아래 말하는 집에 오라고 와. 내 지금 잡혀가봐. 오만이 아들 나가지 뭐 사람은 지금 그 가서 가져. 지금 고만이 하나 쓰는다. Ya bizim o bunu bu habere bun. 하나, 하나. Ya sağ. Sağ. 전화 나오네.